খ্রিস্টান হিন্দু মুসলমান মুসলিম আদিবাসী নেপালি কি এইবিলাক সোশ্যাল মিডিয়াত কি আপলোড পাগল নাকি what the Christian and what the Bodo what the Hindu are यार मा हिन्दु मा ख्रिस्टान ना मुस्लिम ना बांगाल ना आदिबासी what the जोंनि बर'आवल' बेबायदि ननसेन्सफोर तो हेलो लोगोफोर वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल आंनि गरमा अफिसियेल नोंथांमोनखौ बरायदों स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामो स' बिदिब्ला जाय गोदान बे थाबैनो साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आसा खालामबाय स' बिदिब्ला लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लागोन होनना आसा खालामो स' बिदिब्ला थाबैनो 20k खालामना हागोन होननानै नोंथांमोननिसिम आं आसा खालामो स' बिदिब्ला लोगोफोर आं फंनैसो खोथा बुंनि आरोना स' नोंथांमोनाथ' थाम्बनेइल एबा टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायगोन बा आं मानि सायाव बुंगोन स' लोगोफोर खोथाया बेनो जाहैबाय ना मा बुङो आरोना स' लोगोफोर खोनासं what the Christian and what the Bodo what the Hindu are यार मा हिन्दु मा ख्रिस्टान ना मुस्लिम ना बांगाल ना आदिबासी what the जोंनि बर'आवल' बेबायदि ननसेन्सफोर नोंसोरखौ बिमा बिफाया बेबायदिनो फोरोङो नामा फाल्तु भिडिअ मानो नोंसोर स्टेटास होनानै आपल'ड खालामो आरो नोंसोर मा नांलाय खमलाय जानानै मा गावबा गाव बेबायदि भाइरेल खालामलाबाय थायो पागल नामा नोंसोर पागल नामा what the Christian what the Hindu मा हिन्दु आरो ख्रिस्टान मा फारागथि दङ गासैबो मानसि ना मा बुङो गासैबोथ' मानसि ना साला सैमाफोर नोंसोरखौ बिमा बिफाया बेबायदि फोरोङो नामा आरे यार गावबा गाव नोंसोरो साननानै नाय हिन्दुआ मा ख्रिस्टाना मा धोरोमा जानो हागौ बेलेग बेलेग बे धोरोमखौ लानानै नोंथांमोना नांलाय खमलाय जानाङा ना आरो एना बांसा बेबायदि जानला मोनला नों ख्रिस्टान नोंसोर फाल्तु नों हिन्दु नोंसोर फाल्तु बेबायदि नङाना खोथाफोरा आरे माखौ बुंगासिनो बर' पिपल आरो बर' माने बर'फोरा गासैबो माने खौसेथि जानानै गासैबो माने सांग्राङै गोग्गोमै मिलायनानै खौसेथि जानानै थानांगौ आरे नोंसोरनिया मा ख्रिस्टान बर' मा बिलाय मा मुस्लिम हिन्दु बेबायदि नामा आरे नोंसोर मास्टारफोरा बेबायदि फोरोङो ना नोंमा नोंफाया बेबायदि फोरोङो बेखौलाय जोंखादों खिन्थु दे आं बहुत बेबायदि भिडिअखौ मानो नुबाय थायो आं आरे यार स' लोगोफोर नोंथांमोना बुजिनानै नाय मानसिनि जिबना सानसे नङा 1 मिनिटनिबो नङा 1 सेकेन्डनिल'सो बेयाव बुजिनानै नाय लोगोफोर आं नोंसोरखौ गासैखौबो बुंदो स' लोगोफोर मानसिनि जिबना थास'लायनि दै बायदिसो मिथिबायना स' बेनिखायनो आं बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोननिसिम जुनथुनाखि नोंसोरो जुनथुनाखि माने ससियेल मिडियायावहा नोंसोर ख्रिस्टान बा जों हिन्दु होननानै नोंसोर माने उन्दै सिख्ला बा उन्दै गथ'फोर नोंसोर जुदि बेबायदि नांलायबाय थायोबा मा जालांगोन संसारा मा जालांगोन गावजों गाव नासयलायनाय गावजों गाव बुला बुसि गावजों गाव हिना बांसा नोंसोर मा लाबोनो सानदो मा खालामनो सानदो जोंनि हारिखौ नोंसोरना बे मेलेम गैला नामा जेबो आं बुंगोन जिखिनि नुदों आं बेखौ बुंगोन नाथाय थार खोथाखौनो बुंगोन बेखौ साननानै नाय नोंसोरो आरो खायसेया जे मा बेखौ आं नेक्स्ट भिडिअ बुंसिगोन नुनो मोनगोन खायसेया मा सानो खायसेया माबायदि सानो नोंसोर बुजि मानसिनि जिबना दानो दं दानो गैया बेबायदिसो बेनिखायनो नोंसोरो बेबायदि नांलाय खमलाय लाबोनाङा आरो नांलाय खमलाय लाबोब्लाबो नोंसोर खुगाजों खुगा बुंलायलायोब्लाबो ससियेल मिडियाआव आपल'ड खालामनाङा मिथिबायना सैमाफोर साला जायनिखि बेबायदि ख्रिस्टान हिन्दु होननानै नांलाय खमलाय जायो मुस्लिम बांगाल आदिबासि होनना नांलायनाय जायो बिसोर सैमा 1 नाम्बार सैमा बिसोरनि बिमा बिफायानो बेबायदि बेनिखायनो सोलोंदो ना मा बुङो नंगौखौ नंगौ बुङो दे आंले जोंखादो बिराद आं भिडिअखौ माने सिगाङाव लाबोनो सानदोंमोन खिन्थु आं लाबोबाय थानोबो हायाना आं भिडिअ ओरैबायदि समानो गैया आरो भिडिअ लाबोबाय थानो बायो मानि थाखाय जोंहा ओरैनो एमबिआल'सो लस जायो नोंसोर मा सानदो जों एमबिल'सो लस जायो जों भिडिअ आपल'ड खालामो जों मोजां बुङो नाथाय नोंसोर बुजिया बुजिनांगौ गावजों गाव बेबायदि नङाना एसां मोजां बुजायो नोंसोरखौ इसिबां गिदिर इउटुबार दङ बिथांमोना बुजायो बे बुजायनायावबो नोंसोर जुदि लायाब्ला मा जागोन बुजिनांगौ गावजों गाव बुजिनांगौब्रा बेबायदि जायाना साला ख्रिस्टान हिन्दु मुसलमान मुस्लिम आदिबासी नेपाली কি এইবিলাক সোশ্যাল মিডিয়াত কি আপলোড পাগল নাকি সালা
এইবিলাক লৈ কথা লৈ পেলাই এনেকা তই হিন্দু তই খ্ৰীষ্টান তই মুছলিম তই কি আদিবাসী তই নেপালী তই বাংগাল এইটো কথাটো লৈ পেলাই কি কাজিয়া হয় নেকি ইউটিউবত পাগল নেকি কেলা মূৰ্খ সব जोंनि बर'आवल' बेबायदि नुयो मिथिबाय बेलेगाव नुवा बेलेगाव नुनो थाङा साला सैमा गियान नोंसोरा सैमा गियान आरो नोंसोर जेबो माने साननाय हनाय गैला बुजिदोलै भाइमोन बुजिदो आरो बुजिनाय मन गैयाबा माने मा खालाम दै गुदुं फुदुंना ला केराहियावहा बेयाव थांना बारसोम अब्ला बुजिगोन बिगुरा गुस्लायबा बुजिगोन मोखां गावलाबा बुजिगोन मा खर'फोर बुरबक मोजां बुंबा माने नोंसोर हामासो सानो आरो खायसेयाथ' सैमासो सैमा ओरैबायदि लेथ्रा लेथ्रा माने मा बुंनो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आं बे भिडिअखौ जिथुनाखि लेथ्रा लेथ्रा खोथा बुंदों आं बे भिडिअनि नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आं बेखौ गाबोन मर्निंआव लाबोगोन आं बे भिडिअखौ साला सैमा गियानफोर आरे भाई नोंसोरनि थाखाय जों भिडिअ मोजां लाबोयो खिन्थु नोंसोरो मोजां मावगोन होननानै नाथाय गैया मावा जेसेबांखिनि भिडिअ बानायो जेसेबांखिनि नायो जेसेबांखिनि जों भिडिअ लाबोयो बेखौ सोलोङा मोजां सोलोङा सोरबाया हामासो बुंगोन सोरबाया माने मा नों बेसां माबा गियानि गोरों बेबायदिसो उल्टा कुइसन सोंग्रा दं दानि जुगावहा हायोबा माने इउटुबफोराव फैनानै बुजायना मानसिफोरखौ बुजाय गिदिरानो जा गोलावानो जा उन्दैयानो जा गासिबो जाय हामा खामानि मावदो बेखौ फैनानै डाइरेक्ट बुजायना बेबायदि जानांगौब्रा एसेबां बुजिनो गैयै जोंनि बर'हा बेबायदि सोरबायाबा माबा जायो सोरबायाबा बिथिं माबा दावराव दावसि सोरबायाबा बिथिं सरकारनि दावराव दावसि साला सैमा गियानफोर मोजां बुजिब्रा मोजां बुजि मोजां था गावजों गाव गोरोबलायनानै था बेखौ आं बुंनो सानो एसेबां दाबो गियानाव हाबाखै नामा नोंसोर एसेबां गोदोर गोलाव जानानै स' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामलिया स' बिदिब्ला नोंथांमोननिसिम आं बे सिबाङावनो फोजोबनाय जाबाय स' बिदिब्ला लोगोफोर स' माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंबा सिगाङावनो सरि बिनाय थाबाय स' बिदिब्ला लोगोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं